फैया मानो बिथांमोना फार्स्ट खोथा होनांगोन जे 27 जानुवारियाव जि गोरोबथा जालांबाय बे गोरोबथायाव जिफोरखौ जों मोननो हाबाय बेखौ मोगथाङाव महर होनांगोन आरो बेखौ जेसेबां बेवहाय जोंनो लिरनाय दङ दफाफोर बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन आरो हाग्रामा महिलारिया गावनो बुंदों बे गोरोबथाखौ बे मानिया बे गोरोबथायाव जों जिफोरखौ मोनदों गंब्रै गाहाम इउनिभार्सिटि मोनदों NIT मोनदों जोङो गोबां गोहो मोननो हादों दा बेखौ SPDCखौ आगोलाव BTC आव गैयामोन दा मोननो हादों आरो बेफोरखौ बिथाङा बाहाया होनदों दा बेफोरखौ बाहायाबा बर' हारिया खहा जागोन जोंनि ओनसोला खहा जागोन दा बेनिखायनो बिथाङा सरकार दायो ना मा दायो आंहा बेवहाय बुंनांगौ गैया नाथाय बर' हारिनि हास्थायनाय लुबैनाय बेखौ लानानै गेलेनायनि मोन्थाय गैया आरो दिनै BAC एकर्ड जानाय बायदिनो BTC एकर्ड जानाय बायदिनो थासारिया थिननाय बायदियैनो जोंबो नैबे एकर्डखौ खालामदों बयबो खौसेयै आरो बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौआ बयनिबो बिबान दा नंखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालामनांगौ जे बिथाङा जिहेतु BTRखौ मानिया होनदों बे गोरोबथाखौ मानिया होनदों दा बिनि उनाव बिथांखौ जुदि गोहोआव लाबोयोब्ला जोंनि जि हास्थायनाय लुबैनाय बेयो मोगथाङाव महर मोनगोन ना मोना बेखौ रायजो राजाफ्रानो बिनि बिसारखौ खालामनांगोन। ओरैनो सार BPF राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफ्रा BTRआव जेबो गैया होननानै दासिमबो बिथांमोना बुंबाय थादों बिनि सायाव नोंथांमोन गंब्रै इउनिभार्सिटि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बड'फानि मुङाव NIT अर्गेनिक इउनिभार्सिटि ट्राइबेल इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज दा बियो BTC आव गोरोबथायाव दङमोन नामा SPDCखौ बाहायनो मोननाया गोरोबथायाव दङमोन नामा दिनै सानजाहाथिंजाय गामि सोनायनि जि प्रस्ताब गामि दाननाय गामि सोनाय बेयो BTC गोरोबथायाव दङमोन नामा बाहेराव थानाय बड'लेण्डनि बाहेरनि बर'फोरनि थाखाय मोनसे काउन्सिल दानाय बे गोरोबथायाव दङमोन नामा दिनै सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट फान्डिं मोननायनि जि लामा बियो BTC गोरोबथायाव दङमोन नामा दा बेफोरखौ मोनसे मोनसे नायबानो बुजिगोन गासैबो फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौ दिनै जोंनि ओनसोलाव भेन्सार स्कुल 99नि मास्टारफोर साख्रि होनानै फैसा जाबाय थायो दिनै कन्ट्रेक्चुवेल टिचार्सफोर दिनै अंगनबादिनि जोंहा माखासे आइजो फोरोंगिरिफोर ओंखाम संग्राफोर बिसोरनिफ्राय साख्रिया दिनै रेगुलार जायाखै जेराव गुबुन जायगायाव बिसोरो दिनै रेगुलार जाजोब्बाय दा बै जेंनाफोरखौ बिथांमोना खुनुदिन सुस्राङाखै आरो जोङो भेन्सार स्कुलनि जेंनाखौ LP ME हाई स्कुल हायार सेकेन्डारि कलेजसिम जोबनांगौ होननानै बे गोरोबथायाव दङ दा बेफोरबायदि मोजां माखासे जिनिस थानायनि उनाव दिनै गावबा गावनि राजखान्थिखौल' थिग खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ थगायनो जि उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंदों बेयो जोबोद दुखुनांथाव। ओरैनो सार एबसुनि सोमावसारनाय बा पिपल्स एन एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सोमावसारनाया न' बड'लेण्ड न' रेस्टमोन दिनै मानि थाखाय BTRखौ सुक्ति खालामनांगौ गोनां जादों BSC गोरोबथानि सिगाङावबो न' बड'लेण्ड न' रेस्टमोन BTC गोरोबथानि सिगाङावबो न' बड'लेण्ड न' रेस्टमोन आरो दायो BTR गोरोबथानि सिगाङावबो न' बड'लेण्ड न' रेस्ट आरो बिनि उनावबो जोंनि जेंनाया सुस्रांजायाबा आरोबाव बे सोमावसारनायफ्रा थांबाय थागोन नाथाय दिनैनि समाव जेरै 93 आव स्टेट एक्टनि सिङावनो BSC लानो गोनां जादोंमोन 2003 आव 6 शिड्युल BTC लानो गोनां जादोंमोन आरो दिनै बे BTRखौ जे गोरोबथा खालामनांबाय बेवहाय जोंनि सुथुर हान्जा जोंनि सेंग्राफ्रा दिनै जेलाव थानांनाय माखासे डिजिगनेटेड केम्पआव थानाय गोबां गावथार जानाय जोंनि आइ आफा रायजो राजाया सोलोंथाइ रांखान्थियाव जौगानांगौ बे गासैबो बिथिंखौ नायनानै दिनै BTR गोरोबथा जादों बेवहाय माने रावबो जोंनि मोन्थायखौ जोंनि दाबिखौ गारनानै जों खामानि मावाखै जों नुनो मोन्दों दाख्लैबावै जोंनि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा मानगोनां खेबब्रै MP जादों सोमावसारनायाव दङमोन बिथाङा जोंखौ सोंखारिदों आंखौबो गोबां सोंखारिदों आं बिथांखौ सासे सिनियर मानसि हिसाबै सनमान होयो मान होयो आगुनि दैदेनगिरि MP हिसाबै नाथाय जिफोर खोथाखौ बिथाङा बुंदों बे खोथाफ्रा नंखाय बे खोथाफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिखायो मानोना बिथाङा BTR गोरोबथाखौ जेबो जायाखै होननानै बुंनो हानायनि खुनु मोन्थाय गैया जाय गोरोबथाखौ बिथाङा खालामदोंमोन बेवहाय जेबो इउनिभार्सिटि गैयामोन बेवहाय जेबो कलेज गैयामोन बेवहाय बेबायदि जेबो मोन्थायनि खोथायानो गैयामोन बे खालि मोनसे गावनि आइडेन्टिटि कालसारखौ स्टेटनि सिङावनो प्रटेक्ट खालामनायनि खोथा दङमोन नाथाय नैबे एकर्डआव अल इन्डियानि बर'नि आइडेन्टिटि कालसारखौ रिसार्च खालामनो हानाय स्टाडि खालामनो हानाय प्रटेक्ट खालामनो हानायनि क्लज दङ बेवहाय दा नंखायनो दिनै जायफ्रा उल्थां फाल्थां बुंदों बिथांमोना जोंखौ माने जेलासि जानानै जोंनि सायाव बिथांमोना गाज्रि साननानै बे खोथाफोरखौ बुंदों नाथाय हारिनि थाखाय बे गोरोबथाया गोबां लाब जागोन भारतनि प्रधान मन्त्रियानो फैनानै दिनै बुंदों बे बेसेबा मोजां मोनसे गोरोबथा होम मिनिस्टारा बुंदों
बे जेलाव थानांनाय माखासे खैदिफ्रा रेहाय मोननायनि चान्स दं नामा? नै जेलाव थाग्राफ्रा दिनै बिथांमोना जोंनि रिभलिउसनारि जोंनि जोहोलावफोर दा बेवहाय लिरनाय दङ गोदो बिटिसि एकर्डआवबो लिरनाय दङमोन जे जिखिनि नन हाइनियास क्राइम फिसा फिसौ केस बेफोरो जोबजोबगोन नाथाय गिदिर गिदिर केसफ्रा केस लायै केस बिनि सायाव बिजिरगोन आरो लासै लासैनो बेफोरखौ सुस्रांनायनि लामाखौ लागोन।